everyone, welcome back to Dr. Pyra Lifestyle. Ani mua Dr. Priyanka आरो आङो सासे dentist. So दिनैहाय बे जाहैबाय आंनि बिनानाव. Hello. Pretty, बियो गुवाहाटीयावहाय थायो. आरो so बे बिराद गोबावनि उनावहाय न'आव फैनायखाय दा जोङो दसे एसे ओंखारलांनो नागिरदों आरो वेदाराबो बिराद मोजां. थ' होमबा जोङो मा खालामो नोंथांमोना नायलांदो. Hello, आंनि चेनेलखौबो सब्सक्राइब खालाम. आंनि चेनेलनि नामा जाहैबाय Pretty Slary Vlog. प्लिज सब्सक्राइब खालाम बयबो. बेहाबो मोनसे चेनेल दङ. नोंथांमोना थांनानैहाय नायनो हागोन. Pretty Slary Vlog. थ' बिदिबा थांबाय थानोसै. ओमफ्राय जोङो थांनानैहाय नैबे एसे जोङो जाहैबाय. बिराद उखैबायमोन नालाय बेलासि जानायखाय. थ' नुडल्स, ललिपप ओमफ्राय बे सा एसे अर्डार खालामबाय. ओमफ्राय जोङो बिराद गोबावनि उनाव लोगो मोननायखाय सानैजों एकदम चिट चेट खालामनानै जाबाय जोङो. दिनै गोबावजोंहाय आंबो जाबाय. ओमफ्राय बेखौहाय जाखांनायनि उनावहाय जोङो आरो मम' अर्डार हरबावबाय. टेस्टिमोन मम'आ. ओमफ्राय मम'खौबो जोङो जाबावबाय. नायलांदो. ओमफ्राय बिनि उनावहाय जोङो मोनसे नैबे खाथियावहाय मोनसे कस्मेटिक शप दङमोन बेयाव फैबाय. ओमफ्राय बेयावहाय बिराद मोजां इयारिंसनि कालेक्शन्सफोर दङ. नोंथांमोना नायफैनो हागोन. नट अनलि इयारिंस गासैबो मोनजोबो बेवहाय. कस्मेटिक्स, लिपस्टिक्स, नेल पलिश, एभ्रिथिं. इयारिंसनि कालेक्शनफ्रा मोजाङानोमोन. स' आं बेवहाय आंनि सिस्टारखौहाय एसे शपिं खालामहोनो लाबोबाय. गोबावजों फैदोंमोन नालाय स' बेनो एसे माबाफोर नांगौमोन नालाय थ' बेनो एसे आङो दिनैहाय लानानै होबाय. नोंथांमोना नायलांदो. दिनैनि भिडिअआ जों बेरायनानैहाय फैबाय. स' जों नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक, कमेन्ट, शेयार एन्ड साबस्क्राइब. दिनैनि भिडिअआ अनलि फर सिस्टार. स' बेखायनो जायफ्रा जुदि आंनि चेनेलखौ मोजां मोनदोंबा प्लिज लाइक, कमेन्ट, शेयार एन्ड साबस्क्राइब. आरो गोख्रैनो आंनि चेनेलावहाय नोंथांमोना डेन्टेल प्रब्लेम्स, डेन्टेल टिप्स आरो लाइफस्टाइलनि भिडिअस नुनो मोनगोन. स' टिल देन कीप वाचिं. बाय.